today celebrating 30th Foundation Day of Kokazar Law College, come freshman social of our fresher students academic session 2022-23. Here I convey my best wishes to all the students and greetings about the Foundation Day of 30th Foundation Day of Kokazar Law College. And in this celebration, we have given tribute to all the founding members of this Kokazar Law College, and especially here today in this college, enrollment students from every sections of the society here. They have been admitted in this law college and studies very well and completed the law degree from this college, and they have been get scope to done service to the society for welfare of the society, and they have been established themselves good life in the society. And we hope that in this entire BTR area, these institutions, they will be helpful in this spreading legal education and upliftment of this legal education in the entire BTR and Assam and the whole country. खुलुमबाय गिबियावनो बयबो नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो अननायखौ बावहरनाय थाबाय दिनैनि बे जोंनि क'क्राझार ल' कलेजाव दिनै 38 फ्रेशार्स डे आरो लोगोसे फाउन्डेशन डे स' बेयावहाय आङो जोबोद मोजां मोनदों फैनानै जे गोबांथार स्टुडेन्टसफ्रा दिनै देग्लायहाय गोदानै एडमिशन लाबाय 106 जना दिनै एडमिशन लादों ओमफ्राय बेवहाय फैनानै जोबोद मोजां मोनदों आरो दा जोंनि प्रग्रामा जानो थांगासिनो दङ बेनो नोंथाङा लाइमोनफोरनि सायाव मा बेस्ट जोंनाथ' बेयो जाबाय LLB आथ' जेनेबा बेयाव अनार्स गोग्लैला BLLB अनार्स गोग्लैयो जोंनिया डिउरेसना 3 इयार्स बेवहाय जोङो फार्स्ट सेमाव फरायनो मोन्दों कनस्टिटिउसन इन्डियानि कनस्टिटिउसनखौ फरायनो मोन्दों ट'टखौ फरायनो मोन्दों कन्ट्रेक्ट ओमफ्राय लोगोसे हिन्दु ल' आरो सेकेन्ड सेमाव मुस्लिम ल' बेफोरखौ फरायनो मोन्दों जोंनिया LLB आ जाहैबाय गासिबो बिथिंनि जेनाखि आयेन थायो बेखौ जों गासिबो फरायनो मोनजोबो दा आंनावबो एसेबांनाखि माने नांगौ बायदि जेनेबा माखासे नलेजफोरा गैजोबा मानो होनबा आंबो दा फरायफुबाय थानाय सासे स्टुडेन्टसो नालाय ओमफ्राय बेनो आरो जेनेबा फिउचारनि खोथा बुंनो थाङोबा LLB नि थ्रुयैहाय जोङो गासिबो प्रफेसन बा गासिबो फिल्डआवनो जोंनि थाखाय माखासे खामानिफोरा जों इजि जाहैयो मानो होनबा जोङो फरायखानो मोनो बेनो आरो इनभारमेन्टनि बिथिङावथ' जोंनिया कलेजा दावगानायानो ओमफ्राय आंबो माने बारा खोथाखौ बुंनो हानाय नङा मानो होनबा आंबो दासो सोलिफुबाय थानायथ' ओमफ्राय आं जेनाखि नलेजखौ मोन्दों एक्सपिरियेन्सखौ मोन्दों बेखौ बुंनो थाङोब्ला जोंनि जेनाखि प्रफेसारफोर दङ टिचारफोर दङ बिसोरो जोबोद मोजाङै जोंखौ फोरोङो जोंखौ बुजायो ओमफ्राय जोङो जेनाखौ सोलोंनांगौ दङ बेखौ जोङो सोलोंना मोनगासिनो दङ ओमफ्राय आङो जोबोद मोजां मोनदों जिहेतु दिनै जोंनि कलेजनि 38 फाउन्डेशन डे ओमफ्राय लोगोसे जोंनि फ्रेशार्सबो निउ कामार्सफोरनि बे कलेजाव फैनानै गोदान फैनानै आं बिरादैनो मोजां मोनदों टिचार्स सिनियर्स गासिबो बिरादैनो मोजां मोनदों आरो फोरोंनायाबो बिराद मोजां बेनोसै आरो आङो बेखौ क्लियारलि मेनसन खालामला बाट बेयाव जेनेबा आंनि मेन मटिभानो ल' फरायनायनि आंना मोनसे माबा दं आरो डिजायार दं कि आङो गासिबो ल'खौ मिन्थिनानै लाजोबो जाहाथे बिकज बेयो जोंनि थाखाय बिराद हेल्पफुल ल'आ आरो उनाव मा जायो बेखौ आं नायनोसै कालचारनिफ्रायनो बिलं खालामखायो होननो थाङोबा बेनोखा बेकग्राउन्डआ बिराद मोजां मोनो आङो माने आं जेनेबा कालचार थैयावनो कालचार दंखायो बेनो आरो मोसानाय दामनाय बेनो जे मोसानायनि गेजेरजोंबो कालचारखौ बहुत आपग्रेड खालामनो हायो खारन बयनाबो गावबागाव कालचारेल मोनसे फर्म थायो जेरै जोंना बर'ना क्रिस्टि फक गासिबो दंजोबो बेबायदिनो बयनाबो गावबागाव हारिनि कालचार थायो जेजों जोङो जोंनि कालचारखौ दावगाहोनो हायो